Hi guys, good morning. Kamesar boro channel pe janani boyखौबो बरायग्रोनाय लाबाय. दिनै आं रासन कन्ट्रोल दुकाननि APSO EPOS मेसिननि भिडिअ देखायनो नागिरदों जाहाथे माबायदि डिस्ट्रिबिउसन खालामो माइरंफोरखौ बेखौ एसे देखायनो नागिरदों. गतिके नायदो. फार्स्टआव बिथिं दं अन खालामग्रा मेसिन दं, सुइच दं. सुइच अन खालामबाथाय अनारनि फिंगारप्रिन्ट होनांगौ. ओमफ्राय बे होनायनि उनाव बिदि फैयो, बिदि सिस्टेम फैगोन. बेयाव इस्यु, ओमफ्राय आधार, सार्भिस, रिपर्ट्स, इन्सपेक्शन, अनलाइन रिसिप्ट, अफलाइन रिसिप्ट, आपलोड डाटा माने बिदि फिचार्स फैयो. जों गतिके दिनै माइरं रानगोन, थ' माइरं राननाया बेयाव थोनांगोन. बिदि फैगोन. जों माइरं राननायाव फार्स्टआव कास PDS होनांगोन. बेयाव होबाय. दा रासन कार्ड नम्बरखौ थोनांगोन. 8100193854 टोटल 12टा नम्बर थायो. गतिके नम्बर थानायनि उनाव बेयाव मोननै फिचार्स दं. रासन कार्डजोंबो हायो आरो लोगोसे आधार कार्डजोंबो खालामनो हायो, माइरंखौ लांनो हायो. माने जुदि आधार कार्डआव लांनो गोसोबा बे आधार कार्डआव थुनांगोन. गतिके बेयाव जों गेट डिटेल्सआव थुनांगोन. दा डाउनलडिं जागासिनो दं. दा बिदि फैगोन. दा हमना ला कामेस्वर बर' बेयाव थोनांगोन. बे जाबायथ' सिलेक्ट जाबाय. जुदि साथाम मानसिबा साथाम ओंखारगोन. जाय मानसिया लांनो फैदों बेनि नामाव थोनांगोन. दा आं फैदों नालाय आं इखो होबाय. एग्रि. दा फिंगार होनांगोन. दा फिंगारा जाबाय. दा एप्रिल मासनि NFSA दा एप्रिल मासाव इयाव थोनांगोन. दा साबमिट जाबाय. हमना ला बे बेसां दं 5 केजि. दा 5 केजि फैगोन. इयाव थो. Receipt or bill amount is only select print for print out. दा बे जाबाय. दा प्रिन्ट रिसिप्ट ओंखारगोन. Printing, please wait. दा ओकेआव थोनांगोन. प्रिन्ट ओंखारबाय. थ' गतिके दिनैनि ब्लगा बेनोमोन. कन्ट्रोल एजेन्टनि माइरं राननायनि माने सिस्टेमा. गतिके दिनैनि ब्लगा बेसेनोसै. जुदि गोदान फैदोंबा सोरबा लाइक शेयार खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम. लोगोसे बेल आइकन दं बेखौबो थुना हो. दा गतिके ब्लगा बेयावनो फोजोबनाय जाबाय. गोजोन्थों.